Hello, good evening बयनिसिमबो। दिनै फंनैसो बाथ्रा रायज्लायनो होननानै फैदों आं। गोसो गैयामोन, नाथाय भिडिअखौ नुनानै माने बुंनो लुगैबाय। उफाय गैया, बुंनांगौ जायोना। फेसबुकआव नुदों आङो, ओमफ्राय बेखौनो आङो गोसोआव थानो हायाखै आरोना, ओमफ्राय बुंनांगौ जायो, बुंनोबो लुगैदों। ओमफ्राय बुंनायनि सिगां गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो लुगैदों दि फेसबुकआव माने सासे सिख्लाखौ माने सेन्देल माला गानहोनानै बुनाय नुदों आरोना। बेखौ आं जोबोर सिन्था खालामदों, माने नुदों, माने बोरैबा गोसोआ बोरैबा मोनदों आरोना। ओमफ्राय दुखु मोनदों। ओमफ्राय कमेन्टबो खालामदों आङो। आं बे बुहुमाव थानो गियो, सम थानो गियो होननानै आं कमेन्ट खालामहरदों। सासे मानसिया पस्ट खालामदोंमोन नालाय, शेयार खालामदोंमोन, माने शेयार खालामनानै पस्ट होदोंमोन। ओमफ्राय आङो बेबायदि होनहरदोंमोन आरोना, आं बुहुमाव सम थानो गियो, बेबायदि ना बोरैबा आं बिदि लिरना हरदोंमोन आरो, बावबाय आं कमेन्टखौ। ओमफ्राय बेबायदि सेन्देल माला गाननानै माने अयथासार बुदों आरोना, हिन्जाव मानसिखौ हौवायासो बुदों। ओमफ्राय आं दुखु मोनदों आरोना। सासे मानसिना गोरोन्थि जायो, बेखौ आंबो मिथियो, नाथाय गोरोन्थि जानायाव बेबायदि अयथासार खालामनांगौ बे नङा। आं बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामना लानो हाया। सासे मानसिखौ, हिन्जावखौ हौवा मानसि बुनायखौ माने आं एक्सेप्ट खालामनो हाया आरोना। ओमफ्राय गोरोन्थिया जाखायो, नङा होनबा? गोरोन्थिया बयहाबो जायो, थेवबाबो गोरोन्थि माने खालामनाय, जाय खालामदों बियो माने गावनि दायखौ सुज्रायना लायोबानो बियो मोनसे मा होनो निमाहा होजाथावथाव आरोना। माने बुजायनांगौ। आजिखालिनि दानि जुगा बुजायनानैसो, आखाइ आथिं लावथि थिखोनानै माने मोजां खालामनायनि दिन नङाना। गोदोनि बायदि जुग नंला। गोदो माने स्कुलफ्रावसो माने मास्टारफ्रा माने हायाबा बिदि टेबोलफ्राव गसंहोयो, लेखा माबा होयो, सान्दुंफ्राव हान्थु खरायहोयोमोन, नङा होनबा? दाना माने बुजायनांगौ आरोना, माने गोथौ पइन्ट दङ, माने गोथौ बाथ्रा दङ, नोंखौ बुजायनायनि, नोंखौ बुंहरनायनि, नोंखौ माने मोजां लामायाव मारै थानांगौ थानाङा, बेबायदि दं आरोना। मोजां गाज्रि सायख'नांगौ, माने बुंनांगौ दंखायो आरोना। माने बै जाय मानसिया गोरोन्थि मावबाय, बे मानसिखौ बुजायनांगौ। बुजायसेयावबो लायाबासो नेक्स्ट टाइमावसो माने बिथांखौ माने नोंसोरनि गोसो मा खालामो, माने नोंसोरनि गोसो होनानै आखाइ थिखानांगौ। हौवा मानसियानो हिन्जाव मानसिखौ, बेबो नङा आरोना। एसे साननांगौबो जायो। ओमफ्राय आंना बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, सरि बयनिसिमबो। ओमफ्राय आंनि मोन्दांथियाव आरोना, आङो हिन्जाव मानसिखौ हौवा मानसिया बुनांगौ बे नङा, अयथासार खालामनांगौ बे नङा। सासे मानसियानो दबथायगोन, सासे मानसियानो बेखौ मोजां लाबोगोन, नङा होनबा? लोगोफोर, गोरोन्थिया दङ, थेवबाबो माने आं मानि थाखाय बेखौ मोजां बुंदों, माने आङो बेखौहाय होनदों जे आङो बेखौहाय माने गोरोन्थि मावग्राफोरखौ माने आङो थुलुंगा होदों, बे नङा आरोना। माने माखासे माने बुबाबो सोबाबो ससियेल मिडियायाव लाबोयिया मोजां, नङा होनबा? माने बे भिडिअखौ बयबो नुयो, जेब्ला फेसबुकआव आपल'ड होयो होमबा नुयो, बेयोथ' दख'ना गाननासो बुजादों, नङा होनबा? मानि थाखाय? माने नोंसिनि माने माबायावबो बेबायदि गाज्रि आखलनि मानसि थायो, बिदि होनगोन आरोना। ओमफ्राय बेखायनो आङो सानदों, माने साननानैसो आङो बुंदों आरोना। आंना बुंनाया जादोंना जायाखै आं बेखौ मिथिला, आं जास्ट बुंदोंल' आरोना। आंनि मोन्दांथिखौ आं नोंथांमोन शेयार खालामबाय। मानो होनबा गोरोन्थिखौ मावो, जोंबो मावो, बयबो मावो, सोरबा मोजां मानसिबो मावो, नङा होनबा? बेखायनो बुंदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो, माने नोंथांमोना सानो आं जाय बै माने आंथ' मिथिया बै गामिखौ
बबे गामिनि आं बेखौ मिथिया जानो हागौ बे हिन्जावना एथ'ग्राब माने गोरों गिदिरबो गैयाबो जानो हागौ आं बेखौ सानो एसे सोलायनाया मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना स' माने आं बेखौ मिथिया आंबो मिथिया बिनि बागै बियो खनसे मावदों ना खननै मावदों माने खननै खनथाम मावदोंबो जानो हागौ बेखायनो साजा मोनदों नङा होनबा आं बेखौबो मिथिया खनसे मावदों ना खननै जायखिया आङो भिडिअखौ खनसे माने भिडिअखौ नुनायलाय आङो बुंदों आरोना जास्ट आङो रायजोफोरनिजोंबो थाङा माने रायजोफोरखौबो माने बुङाखै आरो बिथांखौबो बुङाखै आङो बुंनाया मेन खोथाया बेनो माने जाय गामिनि मानसिफ्रा बुदों बेखौ सासेल' माने आखाइ थिखोनांगौ आरोना माने हिन्जाव मानसि नालाय हिन्जाव मानसिखौ आखाइ थिखोगौमा हिन्जाव मानसियासो हौवा मानसिया आखाइ थिखोनाङा आरोना माने एसे उसुबिदा नुयो समाजा बोरैबा नुयो समाजाव खासे गाज्रि नुयो समाजा गाज्रि जायो औ माने सोरबा सासे गोरोन्थि मावबानो गामिया बदनाम जायो नङा होनबा बेखौबोथ' जों मिथियो थेवबाबो नोंथांमोना मिथिखायो माने ससियेल मिडियाआव लाबोनाङा आरोना बे भिडिअ माने जाय बेबायदि माने काहानिफोरखौ जाथायफोरखौ ससियेल मिडियाआव लाबोनाङा हाजारखि माने मा खालाम नोंसोरो मिथिगौ रायजोआ मिथिगौ आरोना थेवबाबो माने भिडिअ खोमानानै होनो नाङा आरोना अबस्से भिडिअ बानायनायखौबो बादा होदोंमोन खोमा आं बेखौ मिथिया नाथाय हगारखोमादोंबो जानो हागौ बेखौ आं मिथिया नाथाय जास्ट आंनि मोन्दांथिया बेनो हिन्जाव मानसिखौ हौवा मानसिया बुनो मोना अयथासार खालामनाङा आरोना बेबायदि ओमफ्राय बांसिन मानसिफोरखौ कमेन्ट नुदों अयथासार बेबायदि खालामनाङा सासे गाज्रि मानसिखौबो बेबायदि बुनांगौ बे नङा आरोना बुजायग्रोनांगौ मोनसे मेरला लाइन दङ बेखौ फोसाबनायनि खनसेयाव जायाबा खननैयाव माने गाज्रिमानखौ माने सान्स होबाय थानो नाङा आरोना सान्स होनायालाय बे नङा होनबा माने खनसे सान्स होनांगौ मोजां जागोन खोमा होननानै खनसेयाव बुजायना दोननांगौ आरो बुजायनायखौ लायाबा माने नेक्स्टआव नोंथांमोननि गोसो ओमफ्राय नोंथांमोननि गोसो होनानै माने अयथासार खालामनांगौ बे नङा आरोना ओमफ्राय गोरोन्थिया खननै खनथामबो मावदों जानो हागौ बेखौ आं मिथिला आरोना जास्ट आंनि मोन्दांथि हिसाबै आं बुंबाय ओमफ्राय जाय अयथासार खालामदों ससियेल मिडियाआव हगारजादों सेन्देल माला गानहोजादों जाय सिख्लाया बेनिसिम आं गडनाव प्रे खालामो जाहाथे नोंनि लाइफआ जिउआ नेक्स्टआव माने उनाव मोजाङै थानो मोनबानो जायो आं बेखौ आर'ज खालामो गाज्रि मानसि गोरोन्थि मावनाय मानसिफोरखौ जेब्लायबो प्रे खालामनांगौ नङा होनबा जाय मानसिया गाज्रि लामायाव थांदों जाय मानसिया गोरोन्थि मावदों बे मानसिखौहाय जेब्लायबो माने गडनाव अबंलावरिनाव गसाइनाव माने प्रे खालामनांगौ जाहाथे मोजां जायो नङा होनबा बेखौ आं लुगैयो जाय मानसिया सेन्देल माला गानहोजादों बियो दा बे बुहुमाव थानाय समाव लाजिनांबाय गोरोन्थि मावनानै नङा होनबा नेक्स्टआव बियो गावनि गोरोन्थिखौ सुज्रायनानै मोजां लामायाव फैनाय बायदि नङा होनबा स' बेनो आरोना आरो नेक्स्टआव जोंनि मोनसे भिडिअ क'क्राझार चिरां बेबायदि मोनसे भिडिअ लाबोदों आरोना क'क्राझार चिरांनि मानसिफोरानो गासिबो हिज्रा गोजा जाय इदिट खालामदों बे बबे डिस्ट्रिक्टनि बेखौसो नांगौमोन आंनो जाय इदिट खालामदों बेखौ आङो बबे डिस्ट्रिक्टनिसो माने मिथिनो लुगैदोंमोन आरोना भिडिअ बानायनायनि सिगां जानला मोनला भिडिअ बानायनाङा बेवहाय सिख्लाफ्राबो एसे लाजिनांगौ जायो माने बुंजानांगौ जायो जाय जेनेबा जोंखौ बुंबाय माने लाफैयो सोरफोर लायोबा एसे बोरैबा नुयो आरोना माने बोरैबा सानजायो नङा होनबा सासे सानैनि थाखायनो गुबुनफ्राबो सानजानांगौ जायो बेखायनो जानला मोनला भिडिअ बानायनाङा आरोना ओमफ्राय नै बेखौ बिरदावनि आरोना बिरदावनि बागै बयफ्रेन्डना मा होननानै सोंदों आरोना ओमफ्राय हौवाखौ लानोसै नामा होनहरदों आरोना सोरबा लोगो थायो लोगोजोंबो भिडिअ बानायनो मोनाना बयफ्रेन्डआ जाथों माथों नोंस्रा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गैया आरोना आजिखालि
बयबो माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बिदि ससियेल मिडियायाव पस्ट होखायो बेथ' मोनसे गाज्रि भिडिअ नङा जास्ट आखाइ हमलायनानै थाबायनाय मोनसे पस्ट होनाय बेथ' मोनसे गाज्रि जायाना बेखौनो नोंथांमोना नेगेटिभ सानो आरोना ओमफ्राय आं दिनै आस्तेयै नोंथांमोननो गुरैयैनो रायज्लायबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट लिहर आरो आंनि बुंनाया जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय आं खनसेल' नङा खननै खनथाम नोंथांमोनाव सरि बिबाय गोरोन्थि जादोंबा थेंक इउ लाभ इउ अल